नहीं थाइजौ लेने से थाइजौ मैंगो पानी में रख दिया मैंगो मैंगो किसका फेवरेट है ये मेरा नाम क्या है तुम्हारा निशान निशान क्या है निशान का फेवरेट मैंगो है ये। किसने लाया मम्मी और किसने लाके दिया था और आयुन सुस्मिता। ओके कैमरा में आके बोलो आयुन सुस्मिता ने लाके दिया ये मेरा फेवरेट मैंगो है। एक मम्मी ने लाके दिया और एक आयुन सुस्मिता ने लाके दिया था और ये मेरा फेवरेट मैंगो मेरा फेवरेट फ्रूट होता है। तो अभी और क्या करने मुझे वाला बहुत है? ही पसंद है। ये अभी मैंगो काटने वाला है और हम लोग खाने वाला है। ये बहुत ही मजा आएगा क्योंकि मुझे आम पसंद है। ओके सो मिशन स्टार्ट काटने वाला है मैं मैंगो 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 और किस किस का फेवरेट है बोलो बाबा का अभी खाता है कि नहीं खाता है अब तो नहीं क्या क्या बोलता है बाबाई क्या क्या बात बोलता है बाबाई गंदी बात बोलता है मैंगो मैंगो तू मैंगो मेरा फेवरेट है और वीडियो बनाने सिब्रा ini sudah kamsoi itu मैंगो ngada थाइजौ लेबनानै जानोसै टाइम पास माथो खालायबावनो अखा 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 खालि अखाल' जेरावबो थांजाला जेरावबो ओंखारजाला थाइजौखौनो लेबनानै स्राय जालाबायनोसै दुनिया जाबाय बे औलै थाइजौ लेबनानै अखानि दुनिया जालाबायनोसै जोंहा नोंथांमोनाबा मा मा खालामदों थांद' सुफैद' नै दा मेदाम फैला हास्ला मेङा हो किसु मेदाम फैबा फैया माथो फैयो go go फैयो फैबाबो फैयाबाबो go and fresh फैयाबाबो फ्रेश जानांगौ ना फैयाबाबो माबा गेलेनोसै जि गोदैना बे थाइजौआ लोगोफोर मैयाहाय माने माखासे हानानै जादोंमोन जोङो माने बे थाइजौखौनो आंनि आब' फैदोंमोन ओमफ्राय आब'आ लाबोदों आरो आंबो लाबोदोंमोन ओमफ्राय आं लाबोनाया गैखालामोन आरो ओमफ्राय आंनि आब'आ फैनानै बे बियायं गथ' दं नालाय ओमफ्राय बेनो लाबोदों बेनो होफैबाय ओमफ्राय बिनि नामावनो जोंहाबो गिदिरफ्राबो एकदम मोनजाफाबाय आरोखि जि गोदै आरोना थाइजौआ गोदै जाखायो बिदि थाइजौआ होमबाबो ओमफ्राय बबेबा बबेबा गोदै जाया नालाय गाइसमोन ओमफ्राय बियो बिराद गोदैखा आरोखि गोदै मोजांखौ मोनबोखादों आरो माथो खालामबाय थाबावनो ओमफ्राय बेखौनो जानोसै ओमफ्राय सानबाय नोंथांमोनजों एसे मा खालामदों मा खालामाखै एसे शेयार खालामसै होननानै बेखौनो शेयार खालामलायबाय आरोखि ना माथो उफायबाव आरोना सेट' खालामखानांगोन ना बोराय मा बादों नोंनियाव हनै फाफ्लियाव फाफ्ली में कुछ बाबाय किया है सासेयाव हनै माबायदि मबाइल गेम गेलेगासिनो लोगोफोर थाइजौ लेबगासिनो बेहा मबाइल गेम गेलेगासिनो नोंथांमोना सोर सोर सिनायो बेखौलाय होनदोब्रा गेम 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 खालि जि फुंबाय आं लोगोफोर बे खैदिनावहाय आयौ जि जायो जि फुंबाय आङो निरामिसबाबो जि जायो बोरै हामहोनो हाबावगोन आं मोदोमफ्रानो जि गिदिर जानानै दं दा बर्थमानावहाय लोगोफोरा गैखाला नालाय लेबजोबनोसै आङो थाइब्रैल'खासै माबाया थाइजौआ बा नों दुगैखांबाय फ्रेस जाखांबाय प्लेट मोनसे लाबोफालै प्लेट मोनसे लाबोफा बै गुफुरखौसो नांगौमोन बाबा आङो माबा बोरैबा साइसनि कालारा ये बड़ा प्लेट तो चाहिए था लेके आएगा कौन बड़ा प्लेट ये ऐसा बड़ा वाला प्लेट 2 ठो ले आने से होगा ओमफ्राय खाथा सामस नांगौ ना मा लाना फैखादो आंथ' नाङा आखाइजों जागोन दङथ' बाबायाबो जागोन खोमा खाथाजों हम हाथ से खाएगा बाबाय बेलाय गोजौआव बे सामस खाथियावनो प्लेट गोजौआव जाबसिनदों दङ औ सुस्र'ना लाबो हल्का से दो के लेकर नो बाबा हाग्रनी पहले काट लेता है एक बार सबको देना है ना थोड़ा थोड़ा हाँ सिंगनी को लाबो हाँ भूल गया रे इन लोगों को काट के देने में लेकिन बारिश का ना
이래 비 바치오 마반 잔세. 능나베. 능나베. 아니 그 탕. 너가 탕 마바 이슬로 칸 그리고 와 그시나. 축하오. 아비네. 루코. 이번에 So, yay. Yay, love. Like the video. ini mira maman tak bisa ni. Then feel it. Kau ni tu. Then feel it. Then feel it. Exam time mau kau thare. Then feel it. Nah. Thang bai sini nama aku buat thang nang pun ni ya. Jom. Nah. Kita tu pun kamu ni. Pun ni lah ayo. Then feel it. Nah. Mana kamu ni dia apa? Oh, huna. Aku buat thang nang. Mandi ku. Eh, exam time mau apa? Kalau mau nama. Ah, ni ada. Kamu ni. Isi rungnya runggai. Itu kamu. Nomor kamu sini di mana? Sampai kau sini. Kapra मेरे सामने लगता है उनको वीडियो में मजा को फाइनली नै लेबखांबाय लोगोफोर दानिया जों जानोसै आंनिया नै माजाखौसो लाबाय नै मोननै मैंगो बोथोरनि जानोसै दिनैहाय थाइजौखौनो हैबाय आबैनो माजाखौ जायो दाया मोननै मोननाव Sekarang. Ini. थाब थाब हम धीरे धीरे खाएगा किउ